गुड मर्निं लोगोफोर आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनै बाबुनि स्कुल गैया टिउसनल' दङ, बेखायनो आं दायो बाबुखौ टिउसन लांनो ओंखारदो। बेयावनो माने आङो लोगो सासेनियाव आं मोजां बुस्थु मोनसे बिहरदोंमोन बायगोन होननानै, ओमफ्राय बिबो बायनानै लाबोगोन, बिसोरनि गामियाव दङनो। बिदिब्ला आंनि लोगोआ मा बुस्थु लानानै फैयो आंनो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ, बेयावनो नुगोन। आं थांनानै देखायगोन दे नोंथांमोननो। नै लोगोफोर, आं बुंदोंमोन ना नै गोथाव बुस्थु मोनसे लाबोगोन आंनि लोगोआ होनना, देखायनि नोंथांमोननो। नै साम' लाबोदो, साम'। जि गोथाव सबायजों संगोन बिखौ, दायो सबायबो लांगोन। दिनै सङा गाबोनसो संगोन, दिनै हरसे सोमनानै दोनगोन। नै आंना लोगोफोरा नैबेबो बर' रोंखायो, एक बर'दै जेबो बुंनो हाया बेखौ, सब रोंजोबखायो माने। संनानै लाबोजोबो। बै सासेया लानानै फैदो साम'खौ आंनो। दिनै माने स्कुल गैया होनना बुंदोंमोन ना, मानोना समबारनिफ्राय एग्जाम जासिगोन बाबुआ, बेखायनो दिनै स्कुल बन्द होदो, स्टाडि लिभ होदो। ओमफ्राय दिनै टिउसनखौ लादो आरो, बेखायनो जोङो दायो टिउसनाव लाबोनानै बेयाव जिरायना दङ। नै साम'खौ लानानै फैबाय, दायो बेखौ सुनानै सोमना दोनगोन। दिनै जाया बेखौ, गाबोनसो जागोन। नै साम'आ दा माने आङो दाबसे जायगायाव थांनो दङ, बेयाव थांनानै फैनि। बिनिफ्राय फैनानैसो साम'खौ सुनानै सोमना दोनगोन हरसे। हा ओंखारगोन ना साम'आ, हा जायो। गाबोन जासिगोन साम'खौ, दिनै जायाबो, हाया ओंखाराखै, हा दङ। बेखायनो दायो बेलासि समबाबो जागोन। दहाय आं साम' लाबोनाया नै सुबाय, साफानो सुबाय साम'खौ, दा हरसे सोमना दोननोसै। हा जायो नालाय साम'आ, बेखायनो बिराद हा ओंखारो माने सोमना दोनबाथाय। दिनै जाबाथाय बेखौ हा मोनजागोन ना, बेखायनो गाबोन जासिगोन बेखौ सबायजों। बैयावनो सोमगोन, सेरसेल'सो ना। ओमफ्राय दा सेथ्ला सिबनोसै, सेथ्ला सिबखांनानै ना लाबोदो, नाखौ बासिनोसै, नाखौ बासिनानै थाइगिरदो जासिगोन। थाइगिरदों नादों गोथाव जासिगोन दा मोनायाव। सिबखांबाय दाना, जि गुवारखा नै ओरैहाय सेथ्लायानो जि गुवारखा।
1 घन्टा लायो माने गासैखौबो सिबजोबासै आङो गासैखौबो सिबजोबा माने 1 घन्टा पुरा लायो आरो माने जानि सेथ्लाया जि गुवारखा दा ना बासिनोसै नै दहाय गामिनि ना बायना लाखिदोंमोन नै बेखौ बासिनोसै दा नै नाया जि गिदिर गिदिर नै ना फिथिख्रियानो जि गिदिरखा ओमफ्राय नाथुर नाबो नै दायो मोनायाव थाइगिरदो जल बनायनानै जागोन दा सुनिसे नाखौ सुनानै दोनगोन दानो संथ'वा दायो 6:30 संगोन दा मोनानि ओंख्रि संनोसै नादों थाइगिरजों नै थाइगिर हाना लाखाबाय नाखौ एवनोसै दा नाया नै गिदिर गिदिर ना फिथिख्रिया फ्रायबो जागोन ओमफ्राय नाखौ एवखांबाय बारा एवाखै इसेल'सो एवदो बारा एवबा फ्राय एवबा माने गोथाव जाया ओंख्रिया दायो थाव इसेल' होगोन पियाज होबाय थाइगिर आन्थादोबो झल गोथाव जायो किन्तु आङो रोसिया एसे दाद जाथों होननानै आलु होदो दरनै फिसा फिसा दरनै आलु होदो थाइगिरखौबो होखानोसै नै संख्रि होखानोसै हालदैबो होखानोसै देना लाखानाय हाइजें रसुन खावनै बनायदो नै खावसेखौ दा होनोसै खावसेखौ दायो मोननाय समाव होसिगोन बे खावसेखौ दोनबाय दायो मोननाय समाव होसिगोन दा खोबना दोननोसै दायो गोदौबा नाखौ होसिगोन दैया गोदौबाय नाखौ होनोसै दा होजोब्बाय गासैखौबो ओमफ्राय खोबना दोनखानोसै दा आलुआ रुइबाय बेखायनो आलुखौ सेफ्लेना होनोसै रोसिया दाद जागोन दा देना दोननाय हाइजें रसुनखौ होनोसै आरो देना लाखानाय गलमरिच ना ओंख्रियाव गलमरिच होबासो गोथाव जायो आलुनाय मोदोमनायबो लास्टाव गलमरिच देनानै होनांगौ गोथाव जायो ओंख्रिया मोनबाय नै ओंख्रिया जि मोजां गोदौदो थाइगिर ना आलु ओंखामा खुरखांबाय नै जोंहा जानोसैसो जानायखौ नोंथांमोननो देखायबाय थाला बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै गुड नाइट बाय